खर' गैयिफ्रा होजागोन खर' गोनांफ्रा होआ एक नम्बर जोंनिया बिथाङा ओमफ्राय देरहानाय खादांखासै दा थै रायलायजा 16 नं निसिमा हालामावहाय फेरेंगा सारा UPPL नि बिजाथि जाफैनायावहाय गोसोखौ माबायदि मोनदों एसे फोरमायहरदो मोजां मोनदों खुलुमबाय रायजोफोर खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आंनि दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअआवहाय आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे 16 नं निसिमा हालामावहाय फेरेंगा सार फैनायनि थाखाय बेवहाय गोबांथार पाब्लिकफ्रा रंजानायजों मोसानायजों बेम सुनायफोरजों गोबांथार पाब्लिकफ्रा बरायदों ओमफ्राय आंनि चइस बायदि आं गोबावसिममोन बिदि राजनितिनि भिडिअ होया ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आङो एसे भिडिअ लाबोनो सानबाय ओमफ्राय जाय बिथांमोना राजनितिनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायफालांनो हागोन ओमफ्राय ओरैनो बुङोब्ला राजनितिआथ' माने गावजों गाव माने एना एनि बेफोरबायदि जायो ओंखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय स्रायै लाबोनो सानबाय रायजोफोर नैबे भिडिअनि क्लियारिफिकेसन आङो दायो सापर्ट होगोन जाहैबाय फेरेंगा सारखौहाय आङो सिगांनिफ्रायनो फेरेंगा सारखौ सिगांनिफ्रायनो आङो UPPL नि मानसिखा अब्लाबो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय क्लियारिफिकेसन आङो हरनो सानबाय प्राइमरी आहक ब्लॉक पेरेंट गोरखा टोपी आदरणीय जनाइছে सारक लाहेगा आइबो यूथ ब्लॉक कमिटी आइছে ভিসিটি সকল आइছে प्राइमरी आइছে लाहे एकदम लाहे को দিব 16 नं निसिमा हालामावहाय फेरेंगा सारा UPPL नि बिजाथि जाफैनायावहाय गोसोखौ माबायदि मोनदों एसे फोरमायहरदो मोजां मोनदों ओमफ्राय देरहानाया ओरैबाबो 100% खासै दानिया औ दायो बिथांमोना बरायनानै फैनानैहाय नैबे आमटेका प्राइमारि अफिसावहाय दा बिथांमोना ज' जिरायनानै साहा लोंफैदों ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोखौहाय जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों ओमफ्राय देरहानाया खाथांखासै दानिया देरहानायालाय खाथांखा जोंनि UPPLखौ नारखानो हाया जेननाय सोदोबानो गैखाया ओमफ्राय दा ओमफ्राय ओरैहाय ग्रोम बिथांमोना फैनानै दायो साहा लोंफैदों आरो ओमफ्राय एसे ओरैहाय सोंहैबावनोसै आङो आदै साहा लोंबाय दा ओरैबायदि मानसि आरोना नै ओमफ्राय बिनि एगेन्स्टआ जेम्समोन ने ओमफ्राय जेम्सआ होरलागोन ना होरलाया खर' गैयिफ्रा होजागोन खर' गोनांफ्रा होआ एक नम्बर जोंनिया बिथाङा ओमफ्राय देरहानाय खादांखासै दा थै रायलायजा सोर जेम्स बिलाय ने जोंनि निसिमायावहाय जों दं मथा गैया बियो एक्चुअली बेसेबां भटआव देरहागोन बायदि फेरेंगा सारा जोङो मथा मथि सानख'नो हायो देरहानो हागौ ओमफ्राय गोसोफ्राथ' दा ओरैनो बिराद इन्टारेस्टखा अके थेंक इउ दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय नै ओरैहाय दंबावो जोंनि आदा माबायदि मोनदों सार फेरेंगा फैनायखौ सार फेरेंगा फैनायनि थाखाय आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों
खिन्थु आंनि गोसोआ माने डिक्लेयार होयैनि सिगां जोङो गोनो गोथो माने जोङो खनथाम खनब्रै जोङो लामा नायदों माला डिक्लेयार होयो ओमफ्राय बेखौहाय डिक्लेयारखौ थायै थानायाव बिराद उसु खुथु मोनबाय आरोखि माला होयो ओमफ्राय दहाय 12टा बायदियावहाय डिक्लेयारखौ मोनबाय ओरैबायदि निजिरा बायदि बोहैखाबाय होयो गुसुआ हाजोनिफ्राय एकदमबारे गुसु गोग्लैनाय बायदि खिन्थु सार जेम्सआ हाहैनायखौ आं नुहराखै आरोखि नुहराखिसै ना देरहानायखौ खाथां बायदि मोनखादों दाना मथा मथि 100% खाथां आरोखि ओमफ्राय आदै नों मा बुंहरनो सानो आं थाङाखै अबसे आस्सा दे देरहाना खाथांनो ओमफ्राय ओरै सारो गिदिं नोंसोरबो थांदोंमोन नामा ने आदै खेला मेलायाव ओमफ्रायो देरहानायखौ खाथां मोनखाबाय दा देरहानाय खाथां 100% ओमफ्राय बिथांमोना दा खेला मेलायाव फैनानैहाय एसे रेस्ट लाफैबाय आरो ओमफ्राय माबायदि मोनदों आदा गोसोफ्राखौहाय फेरेंगा सार फैनायाव मोजां मोनदों जों केन्डिडेटजों खोथा गैयामोन जोङो UPPLखौ 17 बोसोर जोङो मोजां मोनग्रा जेखि केन्डिडेट फैयामोन जोङो रेडि खामोन दा सेन्ट्रेला जेखौ हरबाय बेजोंनो जोङो खुसि बिथांमोनाबो थांदोंमोन ने खेला मेलायावहाय दे ओरैहाय स्राय बिथांमोना खेला मेलायावहाय थांनानै दायो बेवहाय प्राइमारि अफिसावहाय दा रेस्ट लाफैबाय आरो साहा लोंफैबाय ओमफ्रायो माबायदि मोनदों आदै गोसोफ्राखौहाय गोसोफ्राथ' बिराद 100% खुसि दा 100% खा देरहानाया ओमफ्रायो नोंसिनि गोसोआ माबायदि मोनदों मोजां मोनदों दा मोजां 100% ओरैबायदि खुसि आरोना दिनैहाय माने 16 No Nichima हालामावहाय जोंनि नैबे फेरेंगा सार फैनायावहाय बिराद गोजोननाय दं ओमफ्रायो ओरैहाय आयं मोजां दा खबरफ्रानो मोजां आयं मोजां बेसेबां जिखासे देरहानाया जिखासे समनिफ्राय जोङो मालानि समावहाय केन्डिडेट फोसावगोन बेखौ जोङो नेनानै दंमोन जोङो केन्डिडेटखौ जोङो दिनैहाय मोननो हाबाय 16 Nichimaयावहाय जोङो दा मोननो हाबाय ओमफ्रायो मानि हिसाब खिथाब लेखिराम खरसनि एसे हरदों नै गारि भारानि एक्सुवेलि दा खेला मेलासिम थांनायावहाय बेसेबांसिम गोग्लैयो सासेयाव 100 बे गारि भाराखौहायबो दिनैहाय बिथांमोना हरनो रेडि बा साखाफारा जाबाय आरो ने गोबांथार रायजो राजाफोरनि गेजेरावहाय दायो दोहौ सिखारदों नङासै लोगोफोर बेफोरबायदि दोहौ सिखारबाय थायोब्ला गुबुंले जागोन गावजों गावनो नायनो हालायैबो जागोन एना एनि जागोन आरोना बेबायदि आंनि साननायावहाय आरो ओमफ्राय नुनो थांदों बिराद जइन जानाय आरोना BPBनिफ्रायबो UPPLआवहाय बिराद बुरजा हाबफैनाय UPPLनिफ्रायबो आरो गुबुन दोलोनिफ्राय जइन जालायनायखौ आङो दायो नुनो मोन्दों ओमफ्राय दा रायजोफोर मोनसेल' थिग साननानै रायजोफ्रा नैबे 5 बोसोरावहायनो मा मावदों मा मावाखै आरोना रायजोफोर नोंथांमोनानो मिथिखागौ बा नुबोखाबायबो मबाइलफोरनि बा मिडियाफोरनि गेजेरजोंहाय 5 बोसोरावहायनो बेसेबां साख्रि होखो आरोना बेफोरबायदिखौ एसे सानलायनानै गावजों गाव सानलायनानै फैबाय थानाय इलेक्सनावहाय BTC इलेक्सनावहाय आंनिफ्राय रिकुवेस्ट आरोना लोगोफोर नोंथांमोना प्रमद बर'खौ देरहाहोहरनांगौ बाय